nilai naga punya sih. Ini. Satu hai kalman. Tinggal ni. Iku siapa kamu nak bagami kiu pun wujud benar gini pre. Dong pokoknya nangan sang. Thabai, boria dai ba. Dang. Dah boleh soal lama ke? Dia main nama ketak dah. Hey, lagu fir, naik dulu ni. Ni fir kat sini, lain. Khanai, janai kat siku mana juga dia ni. Kat siku menjebkan. Lembat itu lagi. No, vicing. Siapa tarar? Dia sini ni, babu mana? Ni. Hari lah minggu nama. Hah? Minggu? Sengra pramalik jaju sini, sekolah pernah. Ya, cuma sengra pramalik jaju sini. Angga sini juga ni. Aji gujo. Ini saya tahu deh. Thabai deh, naik deh jaga perku, kasih ni, naik fina hagen. Ini singgah mana ni? Pai boria lama. Minggu baik lagi first. Aja bagun, awasta kerap. Oh, ni makasih pras uhiban ni kah cing. Muli aja pras hanung kusadeng video amu jangan kara. Tam kumi mobile na. Kamera bain haya. Ngomong mulai ajen. Ơi, enggak, belum beda. Dah lagi cukup dah. Oh, nơi đây ba bị chứng ở bên lệnh lại vậy, ra gặp kệ. Oh, này.
ट्रेकिंनि लामा ना डेन्जार हाजोनि फैदो नायफैदो लोगोफोर नोंसोरबो बेरायफैदो ओइ गोजौ जाव जायगा सफैबाय बिथिं थुरि रज'सिगोन दा गोथां गोथां दे नायदो नै बिराद आराम मोनदों माथो बिथिं जायगाखौ थान्दा मोनफैलायबाय बिराद बरिया मोनबायलै बिथिं दैमा थानायखायनो गुसुदां जायगाया ना लामाया बिथिंसो बनाय मोनबावाखै दायो मोजां माहा मोनफैखो सेंग्राफोर बिथिं दै दैमा थानायखाय गुसु थान्दा ना जायगाया रेसिं लानो बरिया नै वा हाइ फाइ बरिया लिंग्रु बस माबायदि मोनदों नोङो बेयाव बेरायनानै मोजांथ' मोनदों खामानियाबो जोंहा आधा जाबाय ओमफ्राय दा जों सुनिबार हदाय हाबा लादों सुनिबार जों बेयाव फुरा बाउन्डारिखौ दानजोब्बाय लामा बनायबाय जों गाबोन सिरि बनायसिगोन सबनियानिफ्राय जिरायग्राफोराबो जासिगोन दां जिरायग्राफोरखौ जोङो नेक्स्ट सप्तानिफ्राय जों बेबस्था लासिगोन दायोथ' जायाखै जानाय संनायनि बेबस्थाफोर जानाय खावनाय जों बेयावनो अनलाइन सिस्टेम खालामगोन जोङो गोजौआव बेयाव जोंहा रेस्टुरेन्ट थागोन गोजौआव गाहायनिफ्राय अर्डार फैगोन लाबोना फैगोन बेयाव जों अर्डार मथे प्राइसआ एसे मिलायगोन आरो जों बेयाव बेनिफ्राय हरफोर थानो हागोन दा बेयावनो हर थानाय कमप्लिट अलरेडि जाजोबगोन बेयावनो जागोन दे बिदिबा मोजाङानो बे सेंग्राफ्राबो जिरायना नायगासिनो बरिया नुनायखाय बिदिबा फैदो बयबो नायफैदो जायगाखौ बेरायफैजागोन जों आरो ओंखारलांबावनोसै गायथिं औवा गोजा नै जायगाया सब औवा थिंबो नायोबा औवा गोजा गासिबो ओंखारलांगासिनो औवा बारि बिराद मोजां नुयो औवा बारि औवा बिलाइफोरखौ गोथां